हेलौ लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोननि सिगां दिनै इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना फैलायबाय सोरबाया सानलायगोन दा जावनो फैलायबाय दै गथ'आ होननानै आस्सा नै गिबियावनो खोथाग्रोनि आं मिनिनाया रागाखौ गोरलैनो फेजेनोलै ओंखायनो आं बेफोरबायदि इन्टारटेनमेन्टखौ नोंसिनि सायाव लाबोयो एखमबा दा सोरबाया सानलायगोन लोंनानै एसे बखिलायबाय आं एकदम कसमबोलै लोंखाथारा आङो आरो लोंना बेफोरबायदि भिडिअ बानाया आसा गुबै बाथ्रायाव फैदो गोबाङानो बुंदों माथो नोंलाय निउसखौनो होथारला दिनै निउस होलायनोसै आं इन्टारटेनमेन्ट निउस जोंना खौरांगिरि आमाइनि फिसालाया एकदम आंनो निउसखौनो हरनो हायाखै बिराद दुखुनि खोथा बेना एकदम रिसार्च सोनो फैसायानो गैथ्रानो बेनिफ्राय एकदम टावारबो मोना नै दाबो दंफां सायावसो गाखोना दङ जेने थेने माने भिडिअखौ आंनो हरबाय माने भिडिअखौथ' नोंसोरनो देखायला आङो नायखांबाय आं ओमफ्राय माने दा जा सोलिफुबाय थानाय बे टमि नार्जारिनि गोदानै रिलिज होनाय बर' सावथुना बर' सावथुन जानि बर' सावथुनानो जाबाय आरो जेनेबा ना ओमफ्राय बर' सावथुना माबोरै भाइरेल जानाय नोंथांमोना खोनायोब्ला आसुर मोनगोन एकदम दिनैसिम बेफोरबायदि रादाबखौनो नोंसोर खोनायाखै जोंनि खौरांगिरिया एकदम टमि नार्जारिनाव सोंबाय मा सोंदों नोंथांमोना आसरित जागोन जोंनि खौरांगिरि आमाइनि फिसालाया टमि नार्जारिनाव सोंनाया टमि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय बे भिडिअखौथ' आङो सिमाङावसो साफायदोंमोन बे भिडिअआसो सिमांनिसोमोन बोरै मोगथाव फैखो होननानै आसरित जादों थारैनो बियो दा बुंदों बे भिडिअआ आं रियेलनि नङा फेकसो बियो सिमांनिसोमोन सिमाङावसो नुदोंमोन आं इदि दा इदि बुंदों बेनिफ्रायथ' आरो खौरांगिरिया सानैसो बर' सिख्लाफोरखौ लानानैबो जेनेबा ग्रिदनो फज'नानै सोंदों आरो सानैसो बर' सिख्लाफ्राबो एकदम बिराद भाइरेल जानाय सिख्लाफोर इसोरो ओमफ्राय इसोरो मा बुंदों नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबाय था जोंना टमि नार्जारिया बुंदों आङो बेफोरबायदि भिडिअखौ बानायाखै सिमाङाव नुनायमोन बे सिमांनिया बोरै बेयाव नुजाफैखो आं पात्ताखौनो मोनाखै होननानै बुंदों आरो बे दा सरिनि थाखाय गोरोन्थि बिदों नोंथांमोना गोरोन्थि होयोना भुल होयो नोंथांमोना होनो हासिगोन बेनिफ्राय सानैसो बर' सिख्लाफोरनि सायाव आंनि आमाइनि फिसालाया सोंबाय आसलथे नोंसोरो बेयाव गासिबो थानायफ्रा बेसां मिनिटनि भाइरेल जानाय आखाइ थिखांबाय सासेया होनबाय आंना 10 मिनिट आंनिया 20 मिनिट आंनिया 30 मिनिट सोरनाबा 2 सेकेन्ड सोरनाबा 1 सेकेन्ड दा बिसोर इदि बुंदों आरो थारैनो बिसोर माबोरै भाइरेल जानाय सानैसोआथ' बिराद दुखु फोरमायदों खानैसोआ एकदम रागासो जोंदों उल्थासो इसिना माने दा खोनासंलांदो सानैसो बर' सिख्लाफोरा बुंबाय आङो बेफोरबायदि भाइरेल जानाया आसलथे सानस्लाबनो हायियाव जादों आंखौ सासे सेंग्राया एकदम गोदै बुंनानै आंखौनो लागोन मागोन होननानै एकदम फैसा थाखा होफ्ला जाला आंखौ बेफोरबायदि खालामनानै भाइरेल खालामदों होननानै एकदम सासे सिख्लाया एकदम गाबै बिराद गाबैनो मोदैयानो एकदम सिलायानो सिजोबलांदो इसानिया टमि नार्जारि लानियाव इसानाव ग्रिद फज'नानै रायलायनायाव ओमफ्राय सासे बर' सिख्लाया बुंदों आसलथे सोरबा सासेखौल' हाइलाइट सोरबा सासेखौल' बाख्नायनाया मोजां जायाखै जोंनियाबो भाइरेल जादों जोंखौबो बाख्नाय आरो जोंनिखौबो भाइरेल खालाम बयजोंबो मुंदांखा खालामनाय खामानिखौ माव होननानै जोंनि पाब्लिकफोरनो बुंदों बे समावनो आंनि खौरांगिरि आमाइनि फिसाला एकदम खननैसो थाव सोबानानै खावबो फज'ना दोनबाय बेखौ मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ इयो हाला बर' हारिनि थाखाय एसेबां मोजां खामानि मावगासिनो दं इसोर साला भाइरेल खालामनायनि माबा मुंदांखा फेमास जानायनिसो खोथा बुंदों होननानै दा आमाइनि फिसाला खौरांगिरिया सासेनाव सोंबावबाय आच्छा नोङो माबोरै भाइरेल जानाय बियो बुंबाय आं मिथिया मा मिथिया बेलाय बुं होननानै एकदम बेखौबो खनसे थाव सोबाबाय इयो होमबाना खोथाबाय आंना भाइरेल जानाया बांगालसोमोन बेबोथ' पाकिस्ताननिसोमोन बेयाव पाकिस्तानाव खारलांबाय दा पाकिस्ताननिफ्रायसो भाइरेल खालामहरदों आंलाय माथो खालामबावनो दा बेखौ केस बोनाला एफआइआर बोनाला ओंखायनो थाबाय आरो होननानै बुंदों थारैनो बेफोरखौ एकदम जोंनि खौरांगिरि आमाइनि फिसाला एकदम रागा जोंनानै सोरखौबा जोथुमला जोबदोंनो रागा जोंनानै मानो जोथुमदों माने बेफोर जाला जेबो अर्थ गैया एसेबां जुदि सिमां नुलायोबा बेफोरबायदि सिमांनि खोथा सानोबा हाबा जादो गथ' गथाय खांदो ग्रें रायजो जादो नङा होमबा दा बेफोरखौ जोंनि खौरांगिरिया बिराद बुजायदों दा बुजायनायावबो मानिबाय बेसाराफोरा जासिगोन दे एबारबाय जि जाबाय माने सरियावनो जों भुल बिबाय सरि जाबाय गोरोन्थि होदो होननानै बिथांमोना बुंदों आरो दा नोंसोरसो रायजोफ्रासो निमाहा होगोन ना होआ
इनिफ्रायथ' आरो टमि नार्जारिखौ एकदम बर' आइजोफ्रा लोब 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 थांनानै एकदम खानाय सिननो होनना थांथारबाय बे थांनायाव मा जाथाय जादों मिथिगौ एकदम सासे आइजोआ आरो खानाय सिनां जानायावनो एकदम थेमाया फुर बिरनानै बे आइजोनाव हाबफैबायना खर'आव दाना आइयो माथो थेमा साफैबाय ओइ जाला जाला टमि नार्जारिनाव खर'आवनो थेमा गोजा थिदैबो दंलाय लाङो होननानै एकदम खानाय सिननो थांनायफोरा खारजोबलांबाय दा ओंखायनो खानायबो सिननो हादिया मानोथो खानाय सिननो नङा होमबा इमान बिउटि पार्लाराव थाङै थाङै हाजार हाजार गारनानै बिजनेस मावनानै मा बिजनेस मावदो बेखौथ' मिथिला बिजनेस मावनानै फैसा थाखा खामाय खामाय खानाय बोदों नङा होमबा बेखौ हानो थांबालाय थेमाफोरा आरो दाय जाखागोन ना बेना थेमाफोरा एकदम इमान लोब लोब जाजोबना दं सान्थ्रि मन्थ्रि जाजोबना दं ओमफ्राय आरो मोनसे खोथा जोंनि खौरांगिरिया सोंबाय आच्छा नोङो बेफोरबायदि भाइरेल जाबाय गुबुनाबा थैयो नोंलाय मानोथो थैदिया होननानै बुंगारगारबायना दानाबा आच्छा बे खोथाखौथ' सोंथावनामोन इयो थैजानायखौसो लुबैखो ना माखो आंनि खौरांगिरियाबो दा आं फंनैसो बुंगोन थोद इदिखौलाय मानो सोंनांगौ नोंलाय होननानै थैजानो लुगैदों सानगोन ना इयो आसलथे थैनो नाङा ना गोरोन्थियानो भुल जाखायो भुलावनो गोरोन्थि जायो नङा होमबा दा मा सोंदोंमोन मा फिननाय होखो नोंथांमोना खोनासंनो आसरित जालायबाय माने नै आसरित सोंलायलांबायलै माबासो होनफ्लांलायबाय माने हाव दाव जालायबाय आरो नोंसोर ना बेयो बुंदों आरो आङो थैनो होनना थांदोंमोन बै आमखालानि मा होनो थख्रालानि मोसौ एकदम बलद मोसौ बलद हालुवानि दोनदालखौ खेवनो थांनायाव इसानि मोसौआथ' देन्जार खाथार मानसिया खाथियावनो थांनाया एकदम सौखायो माने इसानि मोसौआ दै ओमफ्राय दाना दोनदालखौ ओरै लासै लासै खेवहैनो नागिरबाय खेवनाया एकदम जोदोबो सौदोबो मोसौआ जि खारै खारै फैफिनबाय आरो थैदिया दा मोसौ बलदा बासायनाय जाबाय इखो साला नोङो थैनो नागिरदों साला आंनि दोनदालखौसो लांनो नागिरदों दानो आंहा एकदम मालायनि बारिनि माबा माबि मैगं थाइगं जाना बुजा हरलाबायगोन दाखालिबा ओरैनोबा आंहा थिगसे एकदम बेललाबलायनाय बुजा हरदों मालायनि बारियाव हाबैनानै होननानै मोसौ बलदा साना बिराद सौना हरबाय जाहैबाय इखो आच्छाला ओरैनोबा थख्राया दाबो दै दौफैयाखै आंनो दोस्लायफैयाखैबो नोङो साला दोनदालसो लांनो फैदो होननानै एकदम सौयै सौयै होखाहरदो आसलथे मोसौखौ बाख्नायनांगोन दे मोसौआ बासायबाय इनि जिउखौ आरो नोंसोरो एकदम मोनसे बाथ्राखौ मिथियाखै जानो हागौ जोंना बड'लेण्ड टाइगारा मालायनि खोथाफोरखौ बुङै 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 एकदम बयनिख्रुइबो बाख्नायग्रा माने बियो मा बुंनो आरोना जेनेबा नोंथांमोनाथ' मिथिखायो सबसे साहसि सिख्लाया सोर बिमुं होदो बड'लेण्ड टाइगारा सोरखौ बिमुं होदो नोंथांमोना मिथिखाबाय दा बिथाङा बेनि माबा बिमुंखौबो होबावसिगोन टमि नार्जारिनो टमि नार्जारिया बिराद गोहोगोरा एकदम साहसि सिख्ला होननानै एकदम बुंनो होननानै एकदम भिडिअ बानायनायावनो मबाइलानो सुइस अफ जाना होबायनो बड'लेण्ड टाइगारनिया दा बड'लेण्ड टाइगारा जोंनि खौरांगिरिनाव मेसेजाव हरदों आरो आं टमि नार्जारिनि फारसे भिडिअ बानायनायखौ आं होनो हाथ'ला आंना मबाइला सुइस अफ जाबाय आरो नेट पेकआबो दिनैनो लास्टखामोन मबाइलाबो सुइस अफ जाबाय एमबिआबो गैला नेट पेकबो गैला ओंखायनो आं टमि नार्जारिनि फारसे भिडिअ बानायनायखौ होनो हादिया होननानै रायजो राजानिसिम फोरमायहरदों आरो बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोरा दा आंखौ एकदम बिराद गाज्रि मोनलायगोन दा बड'लेण्ड टाइगारखौल' जावथार होननानै मानो होनबा बड'लेण्ड टाइगारखौ बिराद सार होनलायग्रा दंथारो जाय आंनियाव एकदम उल्था कमेन्ट होफैयो बिसोरो सब सापर्टार गोजा माबानि बड'लेण्ड टाइगारनि नै बड'लेण्ड टाइगारा थलेनमोनथाय थलेनमोनसोमोन ना मिन्थियाथ' बड'लेण्डसो ना मासोमोन थयलेण्डआनो जाबाय बड'लेण्डआनो जाबाय दे मोनसे खोथायाव जेनेबा दे ओमफ्राय आंनाव बेफोरबायदि कमेन्ट फैनाय इसोरनो आरोना बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर आच्छा बड'लेण्ड टाइगारनि फारसेबो आं गोबां खोथा खोनानानै दङ बिना बिसिया दाखालिबावै जे बे साहसि सिख्लाखौ बुंदोंमोन ना माबाखौ सबसे गिबिसिन एवार्ड मोननाय भाइरेलनि एवार्ड मोननाय बे सिख्लाखौ बाख्नायदोंमोन ना बेयो बे बाख्नायनायनि थाखाय माने इयो बिनि बिसिया बेखौ लाजानोसै गिखो ना माखो ओरैनोबा हिनजाव गोनांखौसो बेफोरबायदिया बमब्रायोनो बेफोरबायदिया लायोनो एकदम हासिबदो जारिबाय जाहैबाय बेखौ बड'लेण्ड टाइगारखौ बिसिया आयो बोरैबा हायना मुलिसो नांखो ना माखो मालायखौल' माथो बाख्नायसोनाय जाबाय होननानै बिराद एकदम अजानावबो नायखांहैलायलायदोंनो दै आसलथे
बड'लेण्ड टाइगारा बेफोरबायदि बाख्नायनायनि थाखाय बे बिसिनो ओरैनो बुजायाखै बहुद खोथा दंबावो बेफोर खोथाखौ आं बुंथ'ला नोंसिनि सायाव बुंबा दा बै सापर्टारफ्रा बड'लेण्ड सापर्टारफ्रा आंनो दानो कमेन्ट फैलायगोन बायदिसिना अगरं बगरं ओइ माबा आंखौनोबा ओरैनोबा मा होनो ओंखायनो आं जेबो बुंलासो आरो बड'लेण्ड टाइगारजों नोंसोरो ओइ बर' इउटुबारफोरा हिजिरा होनजानानै जाबायदि होनजाबावदो एबारथ' एकदम लबरसो लासिनो बड'लेण्ड टाइगारा एकदम गावफ्लंहरजोबमोन जाहैबाय आसलथे आंबो गिनायसो मोनबाय बड'लेण्ड टाइगारखौ बोरैबा आंखौबो गावसोरनि लामाखै थांबा लबरदो गावना हरबाय बायनो हागौना ओरैनोबा बिराद रागा जोंना दंखायो बिसिनिफ्राय मबाइल रिचार्ज सोनो मोनैनि फैसा मोनैनि ओरैबा मालायनि हटस्पट होनानै दा भिडिअ मोनसे हगारदों बेसेरा जेने थेने 1K 2K सो मोनबाय भिउसआबो लाइकआलाय बारा आरो माथो बुंनो आरो गोबां खोथा दंबावोसो बर' सेंग्राफ्रा एकदम खायफाथ' ओरैबायदि बुंदों साला बे बबेनि गियानि गुनि खोथा बाथ्रा बुंनो फैदों जों बेसां बेफोरबायदिखौनो नागिरखायो बे उदां थानाय मोसौ बलदफ्रा होनदों आरो साला जोंनिखौ लस खालामनो फैदों नोंसोरो जों बेफोरखौसो नेगासिनो दङ होननानै एकदम बर' सेंग्राफ्रा सानैसोआ एकदम बिदि होनदों जाहैबाय ओमफ्राय खानैसोआथ' एकदम जुद्धबो जालायदों बिसोरो मा जुद्ध सोरबाया बेफोरबायदिनो भिडिअ होबाय था सोरबायानो होनाङा जों बर'आ इदि नङा जों बर' समाजनि मोजां खामानि मावदों बिराद दानलाय सुलायबो जादों दाननायाव रावबो थैलायदिया खिन्थु सोरनाबा सोरनाबा आथिंफोरा थबस्र जलांजोब्बाय मानबायलाबायना दं आरो दा बेफोरो जुद्ध जानाया माने सोरबा बेफोरबायदि भिडिअ खालामनायखौ बन्द' खालामनो बन्द' खालामना होनो बेयावनो दानलायलायनाय जादों बेनिफ्रायथ' सासे नै खौरांगिरियाथ' हरदोंमोन र' नागिर रेकर्डआ जागोन जायाखै जादों जानायालाय एकदम 100 होनबा मिथिनाय नङा 120 इयार्स जानाय माने 120 बोसोर जानाय सासे बुरैनाव जोंनि खौरांगिरिया सोंदों आथिखालाव मानो बेफोरबायदि भाइरेल जायो होननानै दा खौरांगिरि आंनि आमाइनि फिसाला सोंनायाव बे आबैया मा होनदों खोनासं गोदो जोङो उन्दैनिफ्रायनो बर' फिल्मखौ नुवामोन बेफोरबायदि बर' फिल्मानो जायाखैमोन जों समाव ओमफ्राय फैयै फैनानै बर' सावथुन नायबाय जोङो नायनानै थाइसे नङा आथोनानिफ्रायनो 10 फैसानिफ्राय सुरु जादों नैसिनिया ओमफ्राय नायनायाव ब्लेक एन्ड व्हाइटआव नायै कालारिं फैबाय बे पर्दा फैबाय बिराद दुखु फोरमायदों आबैया गोदो इसोरो 10 किल'मिटार गाहाम एकदम थाबायनानैनो बर' फिल्म नायहैयोमोननो गोदोनि दिनाव इबो ब्लेक एन्ड व्हाइट टिभि ओमफ्राय नेक्स्टआव फैबाय कालारिं ओमफ्राय दा नै इफोरबायदि आसलथे बे मा फोरमायदों नोंथांमोना एसे खोनासं आबैया बुंदों गोदो जोंनि दिनाव जुलि जानाय समाव थाट हरोमोन माने थाथि ओमफ्राय इदिनो माबा माबि हरोमोन ओमफ्राय गोदो जोंनि हाबा जानाय समाव माबायदि सोंलायोमोन सोरबा सेंग्राखौ सोङोब्ला नों दाला सान्द्रि हेबनो रोंगोना रोङा खबाइ जेखाइ हेबनो रोंगोना रोङा होनना सोंलायोमोन दानिया सोङो नोंनाव गारि दंना गैया केटिएम दंना गैया ओमफ्राय सिख्लाफोरखौ दानाय लुनाय रोंगोना रोङा गायनाय फुनाय रोंगोना रोङा होननानै एकदम सोंलायनाय जायोमोननो गोदोनि खोथा थारैनो बेफोरसो सनामोन आथिखालाव नाय बेसेबां लाख थाखा गोनांब्लाबो गाननाय जोमनायखौ बायना लानाय हामारा जानो हामाराब्रा नोंसोरो मिथिखा बे गाननाय जोमनायखौ बायना गाननो हाया बे खान्दाया दाम खम जायो 50 थाखायाव अक्सन मोनलाबायो ओरै जिला जिथाया 50 होनबाथाय एकदम केरपिन गोजाखा नालाय बेनिफ्राय गस्लाफोराबो ओरै उदै नारि नुजागोन ओमफ्राय ओरै फेन्दासे इदि गानो आसलथे मेन दुखिया इसोरसो ड्रेसखौनो बायना गाननो हाया इसोरो बिराद डेन्जार इसोरसो खोथा बुंबा दानो थांलाय माबा मोनसे लाजि फोनाङैलाय डाइरेक्ट थानायावसो थांखागोन आंखौ मान सनमान जादों होननानै दा आबैनि खोथाया फंनैसो दंबावो बियो बुंदों चाइनानिफ्रायसो फैनायनो आबैया दै सिगां चाइनायावसो थाहैदोंमोननो बेफोरबायदि आखलनि थाखायनो चाइनानिफ्राय बे आसामाव फैदोंमोननो माने इण्डियायाव आसामाव फैनानै जेनेबा दा बेयावबो बेफोरबायदि बर' हारिया मा जाखो दिनैसिम बड'लेण्ड बियै बड'लेण्डआबो माखैबा हुर बिरलांबाय बेनिफ्राय दा
बे जायगायाव थानानै बेफोरबायदि बर' आइजोफोरनि बर' सिख्लाफोरनि भाइरेल नायोबाथ' मा जाबावगोन आंथ' एबार सोरगोआवसो थाहैसिगोन होननानै आबैया बुंदों बिराद गाबै गाबै बुंदों आथिखालाव बेफोरबायदि सोरखौबा बुंबा सोरबा दायसो जायो माथो बुंबावनो हारिनि फारसे जेबो सानला बर' आइजोफोरा गुबुन हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनो हायो निजे हारिनि थाखाय दान होनो हाया गुबुना जिखि गाज्रि जाया मानो पाकिस्ताननियानो जा फरेनारनियानो जा आयो जोंनि बर' सिख्लाफ्रा सैमा अमाफोरबायदि लांनानै बुथार जादों थेवबो गुबुन हारिजों गारि गुरा मटर थाबानो गोसो थोलायो लाइन मारियो जिउबो फोजोबजायो थेवबो गिनो रोङा थारैनो जोंनि बर' सिख्लाफ्रा गिनो रोङा होननायावनो जिउबो फोजोबजालाबायो आच्छा आं बारा बुंला दिनै एसेनोसै दे नेक्स्ट निउसआ डेन्जारखा खिन्थु नोंसोरो नेनानै था बाय बाय